Đây này Tuku ạ. Hốt xong dẹp cái cửa đứng rồi cái khứ là Tuku. Hello guys, good morning. Pura morning na oरैबायदि अखा आरोना. थ' दिनै जोङो Tukuखौ बिमाखौ आब' गासैबो जों थांसिगोन उदालगुरि खैराबारि. आं बिसोरखौ लांनो फैदोंमोन आरो आब'खौ स्पेसियलियाव चेकआपआव लाबोदोंमोन आरोना. आब'आबो एसे हामबाय. दायो अखा सिजाबाबो थांबाय हागोन. आरो थांनो रेडि सातथा जाबाय. बाबाया उन्दुगासिनो दङ बरियानो. ओमफ्राय अखा पुरा अखा नैबो रेडि जाबाय. ओइ नै चलो ini musikan pura अखा गारि सुनाय मेसेज सोग्रोना लानि बेफोरखौ सोनांगोन बेडिं पत्र रेडि जाबाय जोंहा नै बिसोरथ' ओंखारबाय टुकुआबो ओंखारनो बागिदों नै टुकुआ ini बाम जाबाय हादों ओमफ्राय एसे ओंखाम जाना लानोसै deh kami जानोसै mas लोगोफोर थांनोसैलाय गोसो गैयाबाबो एसे डायलगा थफ्ला थफ्लि आयै भगबान थफ्ला थफ्लि ना बाजै थफ्ला थफ्लि गारिखौ बोरै लाबोनो हाला ना लाबोनो हायो गारिखौ लाबोनो हायाहाय नोंनि रेनकट गानदों थुलुंगाया सोना होबानो जायो सोरो बा मालाय हौवा गोदान जानोसैलाय दे नोंबो गावनिबो जाखासिगोन जाना लाखा सोलोंना लाखा थिग मोसागोन ना जों थुलुंगानि हाबायाव बाजै आथिं नोंहाथ' लिंग्रिखा आथिं फारसे सिफायखानानै ला मोसानानै ओमफ्राय ना थांनोसैलायहाय लोगोफोरनो रेडि जालायबाय ओमफ्राय बेयाव मिस्टारनि ब्लग हमदों आङो ब्लग ओमफ्राय बेफोरखौ थफ्ला थफ्लिखौ रोगागासिनो सासेया अखा जि हाबाय नै बाजैयाबो दङ ओमफ्राय बाजैखौ ब्लार नुदों बाजैखौ ब्लारसो नुबाय नै मिस्टारा मा ब्लार नुलाबायखोसै नै एबार क्लियार नुबाय बाजैखौबो नै जि अखा हाबाय बाबा जि उन्दुदों गोदो आयो रिल्स चाहिए क्या ya Tukuआ थांसिगोन नालाय बिब' लादों Tuku muko आंनि आइफना नोंनि आइफना Tuku बिमायाबो ओंखारबाय गासैबो बेडिं पत्र बेयाव सोबाय आंबो रेडि बिब'आबो रेडि जाबाय नै मोखाङाबो एसे हामबाय ना बायनो मोखाङाथ' नायजायामोन बरिया हामबाय दा रेडि आंनाबो रेडि अखायासो बा अखाया थांनो पुरा रेडि बेयाव माबा जाना दङ बेखायनो आं एसे होबाय एसे ओइ नै वा बेडिं पत्र सोबाय नै आब' दङ नालाय ओइ नै आब'बो गाखोगोन दा बेबो रेडि ओइ नैखौ बादो दा टुकुखौ टुकुआ मिनिबायनो आराम्भ मिनिनाय नै मा मिथिखायो बियो गारि गाखोखौ लागायनानै हराबा हर होमबा बोरो थाङै ग्लासाव लागायनानै दायो जों थांफिनोसो फाइनेलि उदालगुरि नैया बाबुखौ लांफिनसै नायनानै ला मुख्रासेल' हो बेहा अखा हाबाय दा गुसु थांनोसै बरियानो दंखायो साम' सिङाव थांसैलाय लोगोफोर थांसैलाय जोंहा होनबाबो
Thangchilai, dalga thangchilai. Is good. Goskang na deh, goskang na nga. Gabba sang bukan hayan. Baba hangko goskang na deh abon. Bye bye. एकदम दायो मोजां लामा सफैबाय ओमफ्राय टुकुआबो निया उन्दुगासिनो दङ बरियानो बिराद अखा आरो जा कार्बि आंलंनिया वाव फैयै टल प्लाजा सफैबाय जोङो नैया नेक्स्ट गुवाहाटि थांबाथ' मोनब्रै मोनखायो टल प्लाजाया जोंहा टुकुआबो दासो सिखारबाय नै गाइखेर जाबाय बिराद गरमहाय नैया जोंहा लामायाव साहा लोंदों बिमायाव गाइखेर दौगासिनो दं फिसाज्लाखौ जोंहा साहा लोंदों बिब' आंनिया नैया मोननै हो अखायानो गाला सनापुर मोनबाय जोङो दा अखा गाला आरो ना ओइ बे टल प्लाजाखौ बारनाय लोगो लोगो जोङो बेयाव साहा लोंदों दायो जोंहा बे टेस्टि क्रिम दं आरो सिङाव साहा कापसेजों दायोनिया टुकुआ गेलेगासिनो दङ हासुबाय गेलेबाय जोङो सनापुर मोनबाय बिमा फिसा नांलाय खमलाय थानोसैलाय आंनिया बामनो मोनाखै बाबुखौ बामनो मोनाखै आइ मबाइलावबो बामनो मोनाखै चलो दायो 11ता जाबाय जोङो 11तायाव सनापुर सफैबाय बाबुआ पुरा सनापुरलावसो उन्दुबाय दासो सिखारदों अखायाथ' दाबो गाया जुबाय ना दिनै बिब'आबो फैखालि दुखु जागासिनोमोन दा पुरा बेमाराबो हामदों नालाय बे मिनि पुरा बेमार हामना फैबाय नालाय मिनि आंनिथिं खेबसे नायहर फैयै जुबिन दाखौ दोननाय जायगा सफैबाय निया थांलायनि फैलायनि नोंथांमोनखौ देखायलांबाय थायो आङो खिन्थु हाबनायसो जायाखै सानसेबो खिन्थु आं सानसे एक्सट्रा फैगोन बेयाव हाबनो थाखाय निया बरिया बानायगासिनो दं दायो ट्राफिक टुकुआबो गारि लाखिबानो गाबो थांबाय थानांगौ सालायबाय थानांगौ बेना ya Jalukbariau पूरा बानपानी ये देखो Jalukbari ini पूरा bus आरो bus रेसि बासफोराव गाखोनो बिराद गोसो आंहा ini दायो सफैबाय निया ब्रह्मपुत्र ब्रिज Numpang deh se, kagak udah. Ngapain tuh mana? Kamu nih orang diuji di nasi dah. Brahmaputra. Saya hitung ramai. Dan bridge ke Nukura kayak फिसाला उन्दुनाय समावनो चिप्स जागासिनो दङ मालाय बिमाया आंनि अबस्थाया जेनरा जानायावनो बेस्थ' थांबाय आं लेथ्रा लानाय जाबाय फिसालायानो सारि मोनगोन ना केरेक खामानि ओइ दिनै जानो मोनला दायो सांसारि मोनबाय जोंहा सांसारि बारबोबाय आरो ना
Nih ya bibo udah ha. Bye bye. Bakal apa sama ini? Tang. Tang. Dah. Ya. Tuh kue kayak keren besto ini. Kaspare apa tuh namanya? Kaspare talang banget. Baksa. Ya santam sanbrani unaw जोंनि जायगा सफैबाय फाइनाली गान्जाब सक लामाया जाजोबथारनायबा जि तुकु खुदै गबाय तुकुना तुकुआ सफैबाय उदालगुरि खैराबारिनि हाला बे इमान गोजान जारनि खालामदों या माबा तुकुआबो हायो दे जारनि खालामदोंना तुकु ya school time sampai pura full traffic Khairabari UN Academy ini danger student gua pun naik berapa ini gua pura dari mana nih ya nah homnya sumile aja jengna nah hom sige beberapa dari mana aja sige uka habai thapa beberapa gases belum langgan deh dalam tuakai deglai dari mana nunggu nunggu micila nugun. Tuku mana kabin nung lah. Tuku aku mau naik pasir tadi na tuku. Nah ya hagra जाजोब्बाय pura Karbi Anglong to Khairabari सफैबाय जोंहा दायो ओमफ्राय बुस्थुफोरखौ लांनोसै मेल्ला सामान दङ याव लांनोसै गासैखौबो जायगायावबो दङ मेंलायलायबाय फार्स्टआव आं गेटखौ मारिग्रोनि गेटखौ दा मारिगोन दे सामान देखो लांग्रोनिफोरखौ दानिया बाबुनि माल बुस्थु सब लाबोबाय आथिं आखाइ सुबाय भितराव सोनोसै लांनोसैफोरखौ फाइनालि सफैबाय तुकुआ नि तुकुआ गाबबाय तुकुलै तुकु नालाय मा खबर सफैबाय नोङो सफैबाय हा सफैबाय तुकु तुकु फैनाय लोगो लोगोनो तुकुनि बिसिनायाव तुकु उन्दुबायनो निया साफाय अभियान सोलिगासिनो दं बिमायानिया कु गाबबाय आलायथिं बरियानो कु गाबबाय आरोना तुकु कु गाबबाय आरो दायो न'आव सफैना दै फिल्टारनिया ओमफ्राय नैथिंनि मा जाना दङ गासिबो साफा खालामनांसिगोन बरियानो ओमफ्राय नै जांगाला बेथ' ओरैबायदि पिसला एकदम बादामालाय खाजोब्बाय दैयाबो मटरा मोजां गला मा जाबावो पिसलायफोर नै थ' फाइनालि सफैबाय गाबोननिफ्राय स्ट'र अन जागोन गाबोननिफ्राय बिराद मोजां कालेक्सन फैदो सिंगेल प्लेन दख'ना फैदो गोदाना जुलुम खानाय ओमफ्राय बारदै सिख्ला फैदो बारदै सिख्ला गोदान कालेक्सनफोरा गासैबो फैदो थ' जाय फैयो थाबैनो मोनगोन आरो ना फैबानो जाबाय बयबो गाबोननिफ्राय गाबोन बेसेबां जागोन गाबोन 30 दिनै 29 ना गाबोन 30निफ्राय अपेन जागोन दखाना बयबो फैदो लोगोफोर दे दायोनिखौ अफ खालामसै आं फैबाय नालाय दायो बासन सुनसै दाखालि बयलार जानानै आं सुवाबासिनो दोन्दोंमोन दायो सुलायनोसै बरियानो सुनानै साफा खालामसै भिमबारबो गैला लायनांसिगोन